दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आङो मोनसे जबनि एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। बे जबानो जाहैबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट। बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव गोबां पस्ट दं। नोंथाङा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नोंथाङा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदोंबा नैबे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। आङो बे भिडिअआव ए टु जेड एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ देखायदों। दानिया जोङो बेयाव एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नायनोसै। गिबियावनो नोंथाङा भिडिअआव आङो बिनि लिंकखौ लानांगोन आरो नोंथाङा गुगोलाव थांनानै सेबा अनलाइन डट अआरजि बेखौ सार्च खालामबाबो नैबे पेजाव फैगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव बेबायदि नुदों। दानिया नोंथाङा नैबेयाव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड नुदों। बेयाव नोंथाङा नैबेयाव गोथाङाव थार्ड ग्रेड आरो नैबेयाव फर्थ ग्रेड नोंथाङा नै बबेयाव बानायनो। आं दानिया नैबे फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्टखौ आङो नायग्रोदोनि एप्लाइ खालामनानै। जों दानिया नैबेयाव फर्थ ग्रेडआव थुबाय। नोंथाङा फर्थ ग्रेडआव एप्लाइ खालामनो सानदोंबा दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नैबेयाव इम्परटेन्ट लिंक होनाय दं। नोंथाङा नैबे चेक हियाराव थुनांगोन। जों बे चेक हियाराव थुबाय। चेक हियाराव थुनानै नोंथाङा नैबेयाव एप्लिकेसन फर्माव थुनांगोन। जों बे एप्लिकेसन फर्माव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नेक्स्ट थुनांगोन। नेक्स्ट थुबाय। दानिया जोङो नोंथाङा गिबियावनो बेयाव नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे चेक हियार नैबेयाव थुनांगोन। गाहायाव गिबियाव रेजिस्टार खालामनो थाखाय जों बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बेबायदि मोनसे फर्म होगोन। नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। गिबियावनो नोंथांनि फुल नेम, नोंथांनि फादार नेम, मादार नेम, डेट अफ बार्थ आरो बेयाव इमेल एड्रेस, नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार आरो मबाइल नाम्बार। मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन। नोंथाङा बेखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेखौ गासैखौबो डाटाखौ फिल खालामनानै नैबे साबमिटआव थुना होबानो जाबाय। जों दानिया बोरै बेयाव लगिन खालामनो जोङो नायदोनि। लगिन खालामनो थाखाय नोंथाङा नैबे एप्लिकेसनाव फैफिननांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सेस नाम्बारखौ बहायनानै नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोनसे एप्लाइ खालामनो मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनो इजियावनो मबाइल फननि मददावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जोङो दानिया बे फर्मखौ बोरै फिलआप खालामनो बेखौ नायनिया। जोङो बेयाव लगिन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामबानो इजियावनो एप्लाइ खालामना लानो हागोन मबाइल फननि मददावनो। जों दानिया स्टेप बाय स्टेप बे फर्मखौ बोरै फिलआप खालामनो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव टाइप अफ पस्टआव केटेगरि अफ पस्टआव नोंथाङा जुदि सिम्पल मेट्रिक पास जादोंब्ला नोंथाङा नैबेयाव एस थुबानो जाबाय। आरो नोंथाङा मेट्रिक पास उइथ ITI दंबा नोंथाङा बेखौ एस थुबानो जाबाय। आरो नोंथाङा सिम्पल क्लास 8 पास जादोंबा नोंथाङा बेखौ एस थुबानो जाबाय। जों दानिया बेखौ गिबियावनो थुबाय। आरो नैबेयाव सोंदों नोंथाङा ग्रेजुवेटबाथाय नोंथाङा बेयाव एस थुबानो जाबाय, नङाबा बेखौ न' थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि पार्सनेल इनफरमेसना बेयाव फैगोन। मानो होनब्ला बेयाव जोङो रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटा होदोंमोन बेयाव अट'मेटिक फैना थाफैगोन। नोंथाङा बेखौ जिखिनि थाखानाय बेखौ नोंथाङा दांनो दरकार गैया। नोंथांनि बेयाव नाम थागोन, मादार नेम, फादार नेम, एप्लिकेन्ट डेट अफ बार्थ, नैबेयाव नोंथांनि जेन्डारखौ नोंथाङा मेल फिमेल सिलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव। आरो नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सेस नाम्बारा बेयाव फैखागोन। नोंथाङा बेखौ दांनो गैया, जेबो दरकार गैया। दानिया नोंथाङा बेयाव केटेगरियाव नोंथाङा SC ST मा केटेगरियाव गोलैयो जों बेयाव STP खौ सिलेक्ट खालामबाय। आरो नोंथाङा डिसेबिलिटि बा बेयाव एस थुबानो जाबाय, नङाबा बेखौ न'आव थुबानो जाबाय। आरो नोंथाङा एक्स सार्भिसमेन बा बेयाव एसआव थुबानो जाबाय, नङाबा बेखौ न'आवनो थानो होबानो जाबाय। नोंथांनि नेसनेलिटिया बेयाव इन्डियान फैखागोन। नोंथांनि रिलिजनखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों बेयाव हिन्दुखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया बे खामानिया जोब्बाय। नोंथाङा बेयाव दानिया पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथाङा बेयाव बहायना होबानो जाबाय। नोंथांनि भिलेज, पुलिस स्टेसन, पिन कड, डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबे एड्रेस अनाव नोंथांनि जायगानि गामिनि नामखौ बहायबानो जाबाय। आरो नोंथांनि कल'नि नोंथाङा बेबायदि बहायना होबानो जाबाय। नैबेयाव नैबे 1 2 3 खौबो नोंथाङा फिलआप खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव कन्टेक्ट डिटेल्स, नोंथांनि कन्टेक्ट डिटेल्सआ बेयाव अट'मेटिक स' जाखागोन। नोंथांनि मबाइल नाम्बार, नोंथांनि इमेल ID आरो नोंथाङा बेयाव आधार नाम्बारखौ होनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि खाथिनि एग्जाम होग्रा सेन्टारखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। नैबेयाव नोंथांनि फार्स्ट प्रिफारेन्सआव नोंथाङा बबे जायगायाव एग्जामखौ होगोन नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो सेकेन्डआवबो बेबायदिनो नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। थार्डआवबो नोंथाङा बेबायदिनो सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव क्वालिफिकेसन डिटेल्सखौ होनांगोन। जोङो दानिया क्वालिफिकेसन डिटेल्सखौ नायदिनि। क्वालिफिकेसन डिटेल्सआ नोंथाङा गिबियावनो बेयाव नोंथांनि मार्क अबटेन, नोंथाङा बेसे मार्क मोननाय, मेट्रिकआव नोंथाङा बेसे मार्क मोननाय नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय। आरो बेयाव टटेल मार्कआ बेसेमोन बेयाव बहायबानो जाबाय नोंथाङा। आरो नैबेयाव नोंथांनि मार्कआ अट'मेटिक बेयाव फैखागोन। आरो नोंथांनि इयार अफ पासिं, नोंथाङा बेसे सनाव पास जानाय बेयाव फैगोन। नोंथांनि रल नम्बरा बेयाव फैगोन। आरो नोंथांनि
स्कुल इनस्टिट्युट नेमखौ नोंथाङा बहायबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि बर्डनि नेमखौ बहायबानो जाबाय नोंथाङा बेयाव नैबेयाव बहायनांगोन नोंथाङा नैबे HSLC नोंथाङा नैबेयाव बहायना होबानो जाबाय बेखौ आरो नोंथाङा नैबेयाव स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय साइन्स आर्ट्स कमार्स नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय जों बेयाव आर्ट्सखौ बहायबाय दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन एप्लिकेन्ट फट' 35 KBनि गाहायाव जानांगोन बे फट'आ नोंथाङा बेयाव आपल'ड खालामना होबानो जाबाय बेखौ आरो सिगनेसारबो बेयाव आपल'ड खालामनांगोन नोंथाङा 30 KBनि गाहायाव सिगनेसारखौ बानायबानो जाबाय फट'नि साइजखौ आरो नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनानै नैबेयाव निजायै नोंथाङा स्ट्रं पासवर्ड क्रिएट खालामनांगोन नोंथाङा नैबेयाव गिबियाव बहायनानै आरो नैबेयावबो रिएन्टार खालामफिननांगोन दानिया बेखौ नोंथाङा गासैबो खेबसे नायफिनजोबना लानानै नोंथाङा नैबे डिक्लारेसनाव थुबानो जाबाय नैबेयाव डिक्लेरेसनाव थुनानै नोंथाङा नैबेयाव प्रिभिउआव खेबसे थुना होबानो जाबाय नैबे प्रिभिउआव थुनानै नोंथाङा नायफिननो हागोन आरो गासैबो अकेबा नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होबानो जाबाय जों दानिया बेखौ साबमिट खालामनानै दानिया नोंथाङा साबमिट होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म मोनगोन नोंथाङा बे फर्मखौ लाखिना दोनबानो जाबाय बेखौ नोंथांनो उनाव नांगौ जानो हागौ दानिया नोंथाङा बेबायदिनो इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ